खुलुमबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि, माबा मोनसे साननाय थांखि जाफुंनो हागौ। शुभ फिथाइखौ मोननो हागोन। मोजां सान। वृष राशि, बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै जिंगासिनांगोन। गोसोखौ हमथा। मिथुन राशि, लोगोफोरनिफ्राय माबाफोर हेफाजाब मोननो हागौ। मुलाम्फा जागोन। कर्कट राशि, मोजां मोनलायनायाव अनलायनाय फैगोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। सिंह राशि, माबा मोनसे मोजां खौरां खोनानो मोनगोन। गोजोन मोनगोन। कन्या राशि, सोरजोंबाफोर लोगो हमनायनि खोथा दङब्ला हमहैनो हागोन। मोजां सान। तुला राशि, जेखियानो जाया बेरामाव गोग्लैबायनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। वृश्चिक राशि, बहाबाफोर दावबायहैनो मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। धनु राशि, माबा मोनसे मोननायनि सुजुग सुबिदा मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशि, जेंना थानायफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। कुम्भ राशि, दिनैनि साना शुभ सान। मोजां हाबा मावनानै लानो हागोन। साननाया जाफुंगोन। मीन राशि, मोजां हाबा मावनायनि फिथाइखौ मोननो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां जागोन। गोजोन मोनगोन। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।